बैसागुआवनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव प्रि बैसागु खुंदों दिनै थांगासिनो दङ मा जायो मा जालांबाय थागोन बेखौ जों दिन्थिनो सानदों ओंखायनो नायलांबाय थाबानो जाबाय Bwisagu फैलायबाय गुमग्रुवा गुमखां गुमबाय थर'रिर' सिफुं सुबाय बारदै सिख्लां मोसाबाय मिथिंगा दिनै मेथाइ खनबाय गोसो जोंनि बोदोर जाबाय बारौ बिरग्लांबाय फासो जोंनि सिखि जाबाय गाव फुवारबाय बैसागु
सिलाइ गावनायफोरबायदि सोदोब ओंखारहोना साइकेलनि फोरफोरा फोदाव लिरनायफोरबायदि जरा लाना गोमालांदों हारि हारि बोसोर गोदानाव उन्दै मालाया बेरायबाय लामा दथायाव जोंहा खावलासिब्ला थांगौ आङो आगै सना देलायना थाखा फैयै फैयैसो फैलायबाय बैसागु बोथोरा थांगौ आङो आगै सना Bye.
बयबो हमदो दे आंनिखौ नायबानो जाबाय आरोना हमखादो दे बयबो हमना लादे हमनानै हगारफिननो मोनला दे हमखादो बयबो हमखादो दे रेडि आखायाबो गनो मोननाय नङा आथिङाबो गनो मोननाय नङा रेडि on your mark get set ready go सलायदो खारलायनो नाङा सना हो बिदि थाखोमानो मोननाय सलायफै साब्रैनि गेजेराव जायनो गोग्लैयो बियो जेबो मोननाय नंला खिन्थु साथाम बासिगोन फार्स्ट सेकेन्ड थार्डनि थाखाय गोसो खर'जोंसो दारुन मोनबाय अननानै बै टिम नाम लिरजाहैदो अननानै फार्स्ट सेकेन्ड गोसो जेनाङा रावबो जेना गोसो सानैबो दोन देर फुट बादिल' थावसै जायनो बे 1 फुटखौ बारलांनो हागोन बेनो देरहागोन जायनो बे 1 फुटखौ गेजेरनि 1 फुटखौ बारलांनो हागोन 1 फुट बादिल' थाव दंसै दायो सानैजों गोरानै खावलायबाय सानै आरो नोंथांमोना माबायदि राहा लानानै गाखोनो हायो नोंथांमोननिसै सानै लोगो लादो सानै लोगो लादो दे सानैजों सासे दे सानैजों सासे गसं दङ 어서 내려 내보고 치고 어서 아카이코 야단 피슬라 나가 kita udah dengan apa? Dana biuran di bidang. Saya lagi di dekat sana dekat apa? Mana di bidang? Kosalar. Biuran di bidang. Kosalar. Satarna silai silai zebra Bebasai Labatunai basai Bisa bertemu my bra Nani satarna silai silai zebra Romsalai musalai lai salai Obat
second prize. The second prize. So I request the dancers to please come forward and receive the award from our DSW sir. The second prize was awarded because it was such a lovely performance. There was instrumental played well, it was sung well. For all this purpose, it was awarded to the Department of Bodo. So I request the dancers to receive from our DSW sir, Dr. Hare Krishna Sarul. The first prize goes to the Department of... Assamese! Any guess? Assamese! The department name has not yet come forward. Any guess which department got the first prize? Assamese! Still, I can't hear which department. I think the department is this side. Any guess? Any guess? So, are you ready to listen? Yes. The first prize of the dance competition for the pre-Bwisagu celebration of Bodoland University.